चिरांनि भारत भुटान सिमनानि सान्तिपुर ओनसोलनि कुसुम दैसायाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सासेया गोब्राब जोखोम। चिरां जिल्ला रुनिखाता रेन्जनि सिङाव थानाय सान्तिपुर ओनसोलनि कुसुम दैसा गामियाव थांनाय हरनि 12 रिंगासो समाव गामिनि थागिबि 38 बोसोर बैसोनि फसन नार्जारि मुंनि सासे सुबुङा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जायगायावनो जिउ गोमायो आरो 48 बोसोर बैसोनि सैथ' नार्जारि मुंनि गुबुन सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। बे जाथाया आबाद फोथाराव माइ नेनो थांनाय समाव सोमजियो। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव गोब्राबै जोखोम जानाय सैथ' नार्जारिखौ काजलगाव जिएसपि देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खोमानांनाय आरो जोखोम जानांनायफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइ हरनो थाखाय दुखुथिया नखर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बिटिसि सरकारनिसिम खावलायहरदों। थांनाय मोनायाव जादों ओरै 12थासोआव घटनाया। ओमफ्राय माइ नेनो थांदोंमोन। बे माइ नेनायावनो बिसोर उन्दुना थानाय समावनो मैदेरा फैनानै आक्रमन खालामदों। बावहाय सासेखौ जोग्लिलांबाय, ओमफ्राय सासेया खुनुरुखुम सौजानानै खारना गबाय आरो। दा बासिना दं सासेया थैबाय। दा बेनि थाखायनो जों सरकारनिफ्राय एसेसो अनसुंथाइ मोनबा हामगौ सानदों। मा जादों होनदों नोंथांमोना? जेनेबा दिनै मोनायाव न'सा नेदोंमोन नामा माइयाव। न'सा नेनायाव मैदेरा फैनानै हरथारै टर्च जानाय लोगो लोगो होसोनानै मानसिखौ गाख्रेबनो मोन्दों जाहैबाय। बे गानानै सासेखौ नारनानै सासेखौ आरो गासिनबावनो मोन्दों जाहैबाय थैनायखौ। दा सासेया मोजां बासायनानै दङ, दा थैनाय जाबाय। मा जायगायाव? बे माबा सान्तिपुर कुसुम दैसा। सान्तिपुर कुसुम दैसा। मा नाम जायो? फसन नार्जारि। फसन नार्जारि। ओमफ्राय बेना सैथ' जोखोम जानाया? सैथ' नार्जारि। खयथासोआव जानाय आरो जाथाया? बेयो जाथाया 1:30 बाजि होननाय जादों। 1:30 बाजिसोआव जादों आरो जाथाया। माइ जानो फैदोंमोन? माइ जादोंमोन मैदेरा, ओमफ्राय उन्दुनानै गावसोर केबनिफ्राय टर्च सुदोंमोन नामानो। टर्च सुनाय लोगो लोगो ओइबासिनो होसोनानै दाक्का जानाय जाबाय आरो। नाख्लायनो मोनबाय, नाख्लायनानै ओइबासिनो गादों जाहैबाय मैदेरा। मा गामि? बे कुसुम दैसायानो जाहैबाय। ओरैनो बेयो बेसेबां बैसोसो जानाय जोखोम जानाया? 33सो थांबाय ना बैसोआ। 33 ना 33 बिदि जाहैबाय आरो। ओरैनो मैदेरा माबैसो फैनायमोन? मैदेरा मासेल' फैनाय। मासेल'? औ, मासेयैनो सानै मानसिखौ जखम खालामजोबदों आरो। सासे जखम जाबा सासे थैनाय जाहैबाय। जोखोम जानायाव ओरैनो मा जायगायाव दुखु मोननाय? दा बेयो सिभिलावनो दङ। बबाव दुखु मोननाय? बबे साइडआव? खर'आवल' दुखु मोननाय जाबाय। औ, ओरै मोखां गन्थं बेला जोब्बाय, गबाय आरो।